Hi लोगोफोर वेलकाम बैक टू आवर गोरलै चैनेल सो नोंथांमोनखौ गासैखौबो माने गासै फरायसाफोरखौबो जोंनि गोरलै चैनेलसिम बरायनाय जाबाय सो नोंथांमोना जोंनि बे भिडिअ होनायफोरखौ माने गोरलै चैनेलाव भिडिअ होनायफोरखौ नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला जोंखौ हाजासे माने सापर्ट खालाम आरो नोंथांमोना जुदि चैनेलाव गोदानबा नोंथांमोना साबस्क्राइब बटनखौ थुनानै हो आरो गासैबो गोदान भिडिअ होनाय नटिफिकेशनखौ मोननो थाखाय नोंथांमोना बेल आइकनखौबो थुनानै हो जाहाथे भिडिअ होनायनि लोगो लोगो नोंथांमोना थाबैनो नटिफिकेशनखौ मोननो मोनो आरो नोंथांमोना जुदि जोंनि होनाय भिडिअफोरखौ जुदि मोजां मोनदोंब्ला जेसेबां बर' फरायसाफोर दं सो नोंथांमोना बिथांमोननो शेयार खालामजालाय आरो नोंथांमोना लोगोफोरनोबो शेयार खालामनो हागोन फरायसाफोरनो सो दा जों नै भिडिअनि गेजेरजों जों मा सोलोंनो हागोन जों बेखौ जोङो भिडिअखौ गोबाव खालामालासिनो लोगोफोर स्टार्ट खालामनोसै जाबाय सो लोगोफोर जों दा बेवहाय नोंथांमोनजों कमप्लेक्स नाम्बारनि सोमोन्दै सावरायगोन बे भिडिअनि गेजेरजों दा बे जाबाय नोंथांमोननि चैप्टार 2 नि बे एडभान्स मैथ्सनि सा बेवहाय कमप्लेक्स नाम्बार बुङोब्ला जोङो गिबियावनो नोंथांमोना आं मोनसे जास्ट बिदिन्थि होनानै सावरायनो नागिरदों दा बेवहाय कमप्लेक्स नाम्बारखौ जोङो मोननै पार्ट मोननो हायो दा बे जाबाय जोबोर इम्पर्टेन्ट आं जा मैथ्सनि पार्ट बे इम्पर्टेन्ट बेखौल'सो नोंथांमोनजों सावरायगोन थियरि पार्टखौ आं एसेबां डिसकास खालामनाय जानाय नङा बेनिफ्राय जों दा बेवहाय नोंथांमोना बेखौ मिथिनांगोन जे हमना लाबाय जोङो z माने मोनसे कमप्लेक्स नाम्बार आरो बेनि जा x प्लास iy दा बेबायदि नोंथांमोना नुनो मोनगोन बेबायदि जुदि थायोब्ला जोङो नैबे x खौ मा बुंनो हायो x खौ जोङो गुबै बाहागो दा बेखौ जों गुबै बाहागो बुंनो हागोन इंराजियाव बुंनाय जायो जोङो बेखौ रियेल होनना बुंनाय जागोन रियेल पार्ट बेखौ बुंनो हायो आरो नैबे जा i नि लोगोआव मा दङ y दङ आरो नैबे पार्टखौ जोङो मा बुंनो हायो सानलावरि बाहागो दा बे जाबाय इम्पर्टेन्ट माखौ सानलावरि बाहागो आरो माखौ जोङो गुबै बाहागो बेखौ जुदि बुजियाब्ला जोङो प्रब्लेम बानायनायाव जोङो गोनो गोथो जागोन बेखायनो आङो नोंथांमोननो गिबियाव बेखौ फोरमायनाय जों गुबै बाहागो माने x खौ बुंनाय जागोन आरो सानलावरि बाहागो माने नैबे i जों थाफानाय जा अनजिमा बेखौ बुंनाय जायो सानलावरि बाहागो इंराजियाव बुंनाय जायो बेखौ इमाजिनारि नाम्बार सो बे इमाजिनारि पार्ट बुंनाय जागोन बेखौ सो नोंथांमोना बेखौ गोसोआव लाखि बेनिफ्राय आरो मोननैसो फर्मुला दङ बे फर्मुलाया बिजाबाव दङ आरो जोंनाव बिजाब गैयिनि थाखाय नोंथांमोननो बे एडभान्स मैथ्सनि सायाव भिडिअ बानायनो हायाखैमोन आरो आं दा बे फट'खौ नायनानैसो नोंथांमोना जा हरनाय फट' बे फट'खौ नायनानैसो आं बानायनाय जादों जायखिजाया जोङो बिदिनो ट्राइ खालामसै साननैसो आरो लकडाउन जोबोब्ला जों बिजाबखौ लानानै बानायनो नाजागोन सो बेनिफ्राय जों दा बेनिफ्राय मोननैसो फर्मुला दङ बे फर्मुलाया जाबाय दा गिबियावनो फर्मुलाया जाबाय बेवहाय मोननैसो फर्मुला इम्पर्टेन्ट फर्मुला बे जाबाय इम्पर्टेन्ट जोबोर इम्पर्टेन्ट नोंथांमोना बेखौ गोसोआव लाखिनांगोन जोङो दा बेबायदि मोनसे नोंथांमोना मोनगोन दा रुट अभार जोङो 1 नि जायगायाव मा लिरनो हायो रुट अभार माइनास 1 नि जायगायाव जोङो i लिरनो हागोन बेखौ जों आयटा होनना बुंनाय जागोन बेनि मुङा आयटा सो नोंथांमोना बेखौ लिरनो हायो बेवहाय आयटा बेनि मुङा जाबाय i जोङो i होननाबो मोनथिगोन आरो जों बेनि मुंखौ बुंनो हायो आयटा होनना बुंनो हायो बेनिफ्राय जुदि i स्क्वायर जायोबा i नि माना मा जागोन i नि माना जाबाय रुट अभार माइनास 1 बेखौ नोंथांमोना गोसोआव लाखि i स्क्वायर नि माना मा जागोन i स्क्वायर नि माना जाबाय जोङो नैबे माइनास 1 आरो रुट अभार माइनास 1 खौ जोङो मोननै सानजाबना इनटु रुट अभार माइनास 1 बेनिफ्राय मा मोनगोन जोङो बेखौ सानजाबबा जोङो मा लिरनो हायो माइनास 1 होल स्क्वायर माने नैबे मोननै जाबाय जोंना माइनास 1 रुट अभार माइनास 1 आरो रुट अभार माइनास 1 आ मोननै जाबाय बेनि थाखायनो जोङो बिदि लिरनो हायो बेनिफ्राय मा लिरनो हागोन नैबे स्क्वायर दङ आरो नैबे रुट अभार बे मोननैबो दाननो केन्सेल खालामनो हायो जोङो सो केन्सेल खालामबा मा जागोन बेयो मा माइनास 1 जासिगोन सो i स्क्वायर नि माना मा लिरनो हायो जोङो बे माइनास 1 खौ जों लिरनाय बेखौ नोंथांमोना गोसोआव लाखि बेनिफ्राय दा i3 नि मानखौ जोङो दिहुनलायनोसै i3 नि मानाबो जोबोर गोरलै i3 खौ जोङो मा खालामनो हायो जोङो i स्क्वायर आरो i लिरनो हायो जोङो दा i स्क्वायर नि मानखौ जों मिथिगौ i स्क्वायर नि माना जाबाय मा लिरनो हायो जोङो माइनास 1 बेनिफ्राय i माने i नि माना जाबाय रुट अभार मा लिरनो हागोन जोङो रुट अभार सो नोंथांमोना बेवहाय i बो लिरनो हायो प्रब्लेम गैया नोंथांमोना रुट अभार माइनास 1 नि जायगायाव i खौनो लिरथ'ना लानो हागोन i लिरोब्ला बेनिफ्राय मा लिरनो हायो जोङो बेवहाय बेजों माइनास 1 जों i जों सानजाबा मा जागोन माइनास i दा i3 नि जायगायाव जोङो बेबायदि जोङो माइनास i बो लिरनो हागोन आरो बे माइनास i नि जायगायाव जोङो नोंथांमोना बेखौ सिगांथिं माइनास होबानो जाबाय सो जोङो बेवहाय नैबायदिबो लिरनो हागोन रुट अभार माइनास
1 बिदिबो लिरनो हायो बाट नैबे इउजफुल नङा एमा नैबे इउजफुल नैखौ जोङो बांसिन बाहायनायखौ नुनो मोनगोन नोंथांमोना बेनिफ्राय जों दा i4 नि मानखौ जोङो बोरै दिहुनो दा i4 खौ जों गोरलै दिहुननो हायो जोङो i स्क्वायर इनटु i स्क्वायर जोङो मोननो हायो i स्क्वायर माने -1 इनटु मा लिरगोन -1 -1 इनटु -1 खालामबा मा जागोन जोङो पजिटिभ 1 मोननो हागोन माइनास ए प्लास 1 जों 1 सानजाबा 1 दा बेबायदि जागोन थिग बिदिनो i5 खौ जों माबोरै मोनगोन i5 आबो जोबोर गोरलै i5 खौ जोङो i3 लिरनो हायो जायखिजाया i3 बो लिरनो हागोन आरो i स्क्वायर बो लिरनो हागोन स' बिदि जाबाय बेनिफ्राय i स्क्वायर थारमाने नोंथांमोना बेखौ माबोरै लिरनो बुजिदो जानांगौ जोङो पावारखौ जेब्ला मा खालामो i टु दि पावर 5 थानाय माने मा i टु दि पावर 5 इक्वल टु मा लिरनो हायो जोङो नैबायदि लिरनो हायो जोङो i थामहिनबा 3 प्लस 2 बिदि खालामनो हायो आरो 3 प्लस 2 खौ जोङो नैबे पावारखौ प्लास खालामबा मा मोनगोन 5 खौ मोनगोन आरो बेवहाय मा लिरनो हायो जों बेखौ बेबायदिबो जोङो लिरनो हायो गोबां लिरनो हायो आरो नोंथांमोना बेखौ मा खालामनो हायो नैबायदिबो खालामनो हायो i4 आरो i बिदिबो लिरनो हायो गोसो नोंथांमोना जेरै गोसो बिदि लिरनो हागोन दा बेनिफ्राय जोङो बेनि मानखौ माबोरै दिहुनगोन दा i3 नि माना जाबाय जोङो i खौ लानो हागोन माइनास i बेनिफ्राय इनटु होबाय जोङो i स्क्वायर नि माना जाबाय -1 बेनिफ्राय माइनास मा जासिगोन प्लास जाबाय आरो i जों 1 जों सानजाबा मा मोनगोन i थामहिनबा i5 नि माना जाबाय i दा बेखौ नोंथांमोना बिथिं दिहुनलांबाय थानो हागोन i6 i7 i8 बिदि जेसेबां हायो बिथिं दिहुनलांनो हागोन बाट एसेबां इम्पर्टेन्ट नङा नोंथांमोना अनलि नैबे i नि मानखौ गोसोआव लाखि i स्क्वायर नि मानखौ गोसोआव लाखि i3 नि मानखौ गोसोआव लाखि i4 नि मानखौ गोसोआव लाखि i5 नि मानखौ बे नोंथांमोना बेसिमहालागै i5 सिमहालागै गोसोआव थाबानो हागोन आरो जों बिदिनो गोरलै दिहुनलांनो हागोन बेनिफ्राय जों दा नोंथांमोननि जा एक्सारसाइजआव थानाय बे एक्सारसाइज थानायखौ नायनोसै दा एक्सारसाइजआव मा दङ नोंथांमोननि दा एक्सारसाइजआ जाबाय बेवहाय गिबि कुइसनाव मा दङ नोंथांमोना गावबा गावनि बिजाबखौ नायब्लानो जाबाय स' आंनाव बिजाब गैया नालाय आं नोंथांमोननो बेनिखायनो दिन्थिनो हानाय नङा कुइसनखौ स' आं बेखौ फट' सों नायदों फट' दङ नालाय बेनिखायनो फट'खौनो आङो नायनानै फोरोंदों बेनिफ्राय दा बेवहाय एक्सारसाइज जोङो 2.1 खौ नायनोसै नोंथांमोननि एडभान्स मेथ्सआव थानाय 2.1 नि गिबि कुइसना मा सोंदों बेखौ जोङो डिसकास खालामसै बेवहाय लिरना लानो हागोन एक्सारसाइज नङा जाबाय 2.1 दा 2.1 नि गिबि कुइसना जाबाय गिबि कुइसननि ए नाम्बारनि सलुसना मा जागोन बेवहाय कुइसनाव मा दङ गाहायाव होनायफोरनि सानलावरि अनजिमाखौ सायख'ना दिहुन सानलावरि अनजिमा माने जोंखौ बै i थानाय बाहागोखौ जोंखौ दिहुननो होदों मा मोनसे अनजिमाफोरा i थानाय बाहागोआव गोग्लैगोन थामहिनबा सानलावरि अनजिमायाव गोग्लैगोन दा बेखौ दिहुननो होदों स' बेखौ जों गोरलैयै दिहुननो हागोन दा जोङो लिरना लाबाय बे ए नाम्बाराव मा दङ ए नाम्बारा जाबाय रुट अभार -9 दङ रुट अभार -9 जोङो बेखौ मा लिरनो हायो जों बेखौ बेबायदि लिरनो हागोन स' रुट अभार -1 नि जायगायाव डाइरेक्टलि जोङो सानलावरि अनजिमाखौ थामहिनबा i थानायखौ जोङो मोननो हानाय नङा स' जोङो मा मोनदोंमोन जोङो फर्मुलाया जोङो -1 इनटु बेखौ जोङो मा खालामनो हायो 9 लिरनो हायो जोङो बेखौ -1 इनटु 9 खालामबा जोङो मा मोनगोन बे -9 खौनो मोनगोन बेनिफ्राय आरो मा लिरनो हागोन जोङो बेनिफ्राय आरो मा खालामनो हायो स' दा नोंथांमोना बिदि लिरनो हागोन बेनिफ्राय नैबे -1 नुनो मोनबाय नोंथांमोना दा बे -1 नि जायगायाव मा लिरनो हागोन जोङो फर्मुलाखौ मा मोनदोंमोन -1 नि जायगायाव जोङो मा मोनदोंमोन -1 नि जायगायाव जोङो बेखौ लिरनो हायो i स्क्वायर जोङो लिरनो हायो स' जों बेखौ दा फर्मुलाखौ मोनबोदोंमोन दहाय बावैसो एसे आगोलाव जोङो मोनदोंमोन i स्क्वायर नि माना जाबाय -1 बेखौ गोसोआव लायो स' जोङो -1 नि जायगायाव मा लिरगोन दा -1 नि जायगायाव जोङो i स्क्वायर खौ लिरनो हायो बेनिफ्राय बे 9 खौ जोङो मा लिरगोन स' 9 खौबो जोङो स्क्वायर लिरनो हागोन बेवहाय जेबो प्रब्लेम गैया 9 नि स्क्वायर थामहिनबा 3 स्क्वायर जोङो लिरनो हायो 3 स्क्वायर खालामबा मा मोनगोन जोङो 3 स्क्वायर खालामबा जोङो 9 मोनगोन स' जों बेखौ मा लिरनो हायो 3 स्क्वायर दा बेवहाय मा मोनखो जों दा i आरो 3 रुट अभार i आरो 3 जोङो होल स्क्वायर बिदि लिरनो हागोन मोननैनियावबो जिहेतु पावार स्क्वायर दङ जों बिदि लिरनो हायो बेनिफ्राय नैबे स्क्वायर आरो रुट अभार बे दाननाय थाङो नैबे स्क्वायरजों जेब्लाबो रुट अभार मोननाय जायो बेखायनो मा जागोन जोङो बेजों रुट अभारजों दाननाय थांबाय बेनिफ्राय मा मोनगोन जों दा
बेखौ I3 थामहिनबा जों बेखौ मा लिरनो हायो 3I लिरनो हायो आरो बे 3I आ जाबाय नोंथांमोना बेवहाय लिरनांगोन जेराव बेनिफ्राय लिरनो हादों नोंथांमोना जेराव 3I आ मोनसे सानलावरि अनजिमा दा बेबायदि लिरनो हाबानो जाबाय नोंथांमोना जोबथारनायाव स' जोबोर गोरलै अनलि नोंथांमोना बेबायदि I टार्मखौ लांनो ट्राय खालामबानो जाबाय बेनिफ्राय जोङो नेक्स्ट बि नाम्बारखौ नायनोसै जोङो बि नाम्बारा माबोरै जागोन स' बि नाम्बाराबो जोबोर गोरलै बि नाम्बारखौ जों मा लिरनो हायो बेवहाय बि नाम्बाराव कुइसन बि नाम्बाराव होनाय नोङो √7 बेनिफ्राय इनटु √5 बेबायदि होनाय दङ दा गिबियाव नोंथांमोना सानखांनांगोन बेखौ जों माबायदि लांब्ला जोङो बै I थानायखौ जों मोननो हागोन दा बेवहाय जों मा लिरनो हायो बेयाव मोननैयावबो √7 दङ स' जोङो बेखौ मा खालामनो हायो -7 * 5 खालामनो हायो -7 * 5 खालामनो हाबाय जिहेतु बे √7 दं मोननायावबो बेनि थाखायनो बेनिफ्राय मा लिरगोन जों दा बेखौ सानजोबा बेसेबां मोनगोन -35 जोङो मोननो हाबाय बेनिफ्राय सिगांनि बायदि खालामदो जों मा -1 * मा लिरनो हायो बेखौ 35 लिरनो हायो -1 नि जायगायाव जों मा फज'गोन दा -1 नि जायगायाव जोङो मोनदोंमोन मा I² = -1 बेखौ गोसोआव लाखि -1 नि जायगायाव I² फज'गोन बेनिफ्राय 35 जाबाय 35 नि जोङो माबाफोर बर्ग अनजिमा मोननो हागोन नामा 35 नि बर्ग अनजिमा गैया बायदि दा बेखायनो जों बेखौ √8 आव लाखिनो हायो बेनिफ्राय I² खौ मा खालामनो हायो जिहेतु बेयाव स्क्वेर दङ आरो नैयाव मा दङ √8 बे √8 नि बाहेराव ओंखारना फैगोन बेखायनो मा लिरनो हायो I आरो √8 सिङाव माबाया थागोन 35 आ थागोन 35 नि जों स्क्वेर बा मोननो हाया बिदि जोङो खालामनो हाया बेनिखायनो जोङो बेखौ मा जोङो 35 खौ √8 नि सिङाव लाखिबाय दा बेबायदि जोङो खालामनो हायो आरो नोंथांमोना बेवहाय मा लिरनो नांगोन जेराव I √35 आ सानलावरि अनजिमा दा जोबथारनायाव बिदि लिरनो हादो स' जोबोर गोरलै बेनिफ्राय दा जोङो गुबुन मोनसे कुइसनखौ नायनोसै स' नोंथांमोना नाम्बार C खौ बानायनो नाजा बेनिफ्राय नाम्बार D खौ बानायनोसै जोङो नाम्बार D आव मा दङ सानलावरि अनजिमा नंगौना नङा जों बेखौ चेक खालामना नायनोसै जुदि I टा मोनोबा नोंथांमोना केलकुलेसन खालामनायनि उनाव जुदि I मोनोब्ला बे जागोन सानलावरि अनजिमा आरो जुदि I मोनाब्ला बे जागोन सानलावरि नङि अनजिमा जागोन बेनिफ्राय जों दा D नाम्बारखौ बानायना नायनोसै कुइसन नाम्बार D आव मा दङ कुइसन नाम्बार D आव जाबाय बेवहाय होनाय दङ √2 आरो इनटु √16 बिदि दङ दा बेखौ जों सानलावरि अनजिमा नंगौना नङा चेक खालामना नायनोसै बेनिफ्राय जों दा बेखौ जिहेतु मोननैयावबो √8 दङ जों गोरलैयै सानजोबनो हायो मा 2 * 16 जोङो खालामनो हायो स' 2 * 16 खालामबा नोंथांमोना बेखौ बेसेबां मोनगोन जोङो 32 लिरनो हायो 32 लिरबाय बेनिफ्राय दा बेवहाय 32 नि सिगाङाव जेबो मा माइनासबो गैया जेबो गैया जुदि माइनास थाब्लासो जोङो मा I² लिरनो हायोमोन आरो बे I² खौ जोङो √8 नि बारथिं माबानानै जोङो सानलावरि अनजिमाखौ दिहुननो हायो दा बे जाबाय मा जासिगोन दा आरो 32 खौ जोङो मा लिरनो हायो बेवहाय जोङो बे 32 खौ नोंथांमोना नैबायदिबो लिरनो हागोन बेखौ जोङो नैबायदि दिहुनना लानो हायो स' जों नैनिफ्रायबो डाइरेक्ट खालामखानो हायोमोन जोङो बेखौ मा लिरनो हागोन बेवहाय नोंथांमोना 2 * आं बेखौ लिरफिननो नोंथांमोना नैयाव लिरनो नांला जेबो डाइरेक्ट नैयाव मा खालाम 2 * जोङो 16 खौ मा खालामनो हायो 4² जोङो लिरनो हायो स' बे जाबाय स्क्वेर मोनबाय जोङो बेखायनो मा नै 4 खौ जोङो मा खालामनो हागोन जोङो बाहेराव दिहुनना लाबोनो हागोन स' 4 खौ जोङो बाहेराव दिहुनना लाबोनो हागोन बे जाबाय 4 मोनबाय बेनिफ्राय बे सिङाव थासिगोन 2 दा बेबायदि जोङो खालामनो हायो आरो नोंथांमोना बेखौ बुजिखाबाय जानांगौ जोङो जुदि स्क्वेर थायोबा पावारा जुदि स्क्वेर थायोब्ला जोङो बेखौ मा बाहेराव लाना फैनो हायो √8 नि बेनिफ्राय सिङाव थासिगोन 2 दा आरो जों बेवहाय मा I थानाय अनजिमा मोननो हायाखै थामहिनबा बेवहाय सानलावरि बिथिं मा I गैया दा बेयो मा मोनसे गुबै बाहागोसो जोङो मोननो हादों अनजिमाखौ बेखायनो नोंथांमोना बेवहाय लिरनो हागोन जेराव 4√2 आ सानलावरि अनजिमा नङा दा बेबायदि जागोन
सान 4 रुट अभार 2 सानलावरि अनजिमा नङा जोंखौ नंगौना नङा बेखौ चेक खालामनांगौ दा नङानि जाहोना जाबाय बेवहाय जेबो मा बै आयता सिना गैया थामहिनबा आइ गैया बेनि थाखायनो बे सानलावरि अनजिमा जानो हाया स' नोंथांमोना बेखौ बेबायदि लिरना होनो हागोन बेनिफ्राय आरो नेक्स्ट कुइसना जाबाय नेक्स्ट नाम्बारखौ जोङो नायनोसै बेवहाय जोङो इ नाम्बारखौ नायनो नाजानोसै इ नाम्बाराव मा दङ इ नाम्बाराबो जोबोर गोरलै इ नाम्बारनि कुइसना जाबाय इ नाम्बाराव मा दंमोन इ नाम्बारनि कुइसना जाबाय बेवहाय इ नाम्बाराव होनाय दङ I to the पावारा बेसेबां 12 होनाय दङ स' जों बेखौ चेक खालामनांगौ दा बेबो जोबोर गोरलै जोङो मा खालामनाय जोङो I12 खौ जों बेसेबां गोलाव दिहुननाय स' नोंथांमोना I1 I2 I4 बिदि दिहुनलांबा जोबोर गोलाव जागोन बेखायनो जोङो सर्टकाटाव मा खालामनो हायो जोङो बेखौ नोंथांमोना नै बायदि लिरनो हागोन स' जोङो 4 आरो जोङो 3 बिदि लिरनो हागोन जोङो I4 नि भेलुखौ मिथिगो आरो नोंथांमोना बेखौ मिथिखायो जे 4 जों 3 जों सानजाबा जोङो बेखौनो मोनगोन I12 खौनो जों मोननो हायो बेनिफ्राय मा लिरनो हायो जोङो बेवहाय जों I4 नि मानखौ जों मिथिगौ I4 नि माना जाबाय बेसेबां 1 जोङो सिगाङाव दिहुनबोखादोंमोन आरो नोंथांमोना बेखौ गोसोआव लाखिबानो जाबाय I4 नि माना जाबाय 1 दा जोङो I4 नि जायगायाव मा फज'गोन 1 फज'बाय बेनिफ्राय सायाव 3 स' 1 खौ जोङो खोनथाम सानजाबा बेसेबां जागोन बेनि भेलुआ जाबाय 1 आनो जागोन स' बे 1 आ मा बेयो मा नोंथांमोना लिरनो हायो बेयो मोनसे सानलावरि अनजिमा नङा बिदिबो लिरनो हागोन बेयो मोनसे सानलावरि अनजिमा नङा दा बिदि जासिगोन फिननाया दा बेबो जोबोर गोरलै बेनिफ्राय नोंथांमोना 12 नि जायगायाव माबा मोनसे गिदिर जुदि पावार थायोब्ला साप'ज हमना ला 48 थाब्लाबो गिनो गोनां गैया नोंथांमोना बेबायदि बानायलांबानो नोंथांमोना गोरलै दिहुननो हागोन बेनिफ्राय जों दा गुबुन मोनसे कुइसन बे 1 नाम्बारनिनो गुबुन मोनसे कुइसनखौ जोङो नायनोसै बेवहाय जोङो F नाम्बारखौ नायनोसै F नाम्बाराव मा दङ F नाम्बाराव जाबाय 2 रुट अभार 2 दंमोन रुट अभार -1 बेनिफ्राय बेवहाय दङ 8 दङ जों बेखौ मा खालामनांगौ जोङो बेखौ जोङो इमाजिनारि नाम्बार थामहिनबा सानलावरि अनजिमाखौ जोंखौ दिहुननांगौ बेनिफ्राय दिहुननो होदों बेनिफ्राय जों दा मा खालामनांगोन नैबे 2 जों -1 जों सानजाबग्रोनानै गिबियावनो स' जोङो बेखौ सानजाबबाय सानजाबना मा मोनगोन 2 into -1 सानजाबबाय बेनिफ्राय पावाराथ' बेयो सायाव 8 थाखागोन बेनिफ्राय मा खालामनो हायो जोङो 2 जों -1 जों सानजाबा मा -2 मोनबाय बेनिफ्राय पावारा जासिगोन पावारा बिदिनो थागोन 8 आरो बेखौ जोङो मा लिरनो हायो जोङो डाइरेक्टलि मा खालामनो हायोमोन बेयावनो जोङो आरो जों बेखौ मा लिरनो हायो -1 into 2 8 बेनिफ्राय जोङो -1 नि जायगायाव मा लिरनो हागोन -1 नि जायगायाव जोङो I स्क्वायर लिरनो हायो into 2 बेनिफ्राय 8 जाबाय I स्क्वायरखौ जोङो बाहेरायाव लाना फैबाय I आरो रुट अभार 2 बेनिफ्राय 8 थाबाय दा बिदि जासिगोन बेनिफ्राय आं नैथिं बानायना होनोसै बेनिफ्राय दा नोंथांमोना बेखौ मा खालाम I 8 दा जोङो बिदि खालामनो हायो जिहेतु पावारा मा दङ 8 दङ स' जोङो बेखौ मा लिरनो हायो I 8 आरो बेवहाय जागोन मा 2 to the power 8 बिदि जासिगोन बेनिफ्राय दा मा खालाम जोङो बेवहाय बेनिफ्राय जोङो मा लिरनो हायो I8 माने मा जोङो I8 खौ जोङो बेबायदि लिरनो I4 आरो 2 लिरनो हागोन आरो नोंथांमोना बेखौ गोसोआव लाखि जेब्ला जोङो 2 to the power 8 खालामगोन थामहिनबा बेखौ नोंथांमोना बेसेबां सानजाबनांगोन √2 बिदि सानजाबबा थामहिनबा √2 into मा √2 बिदि जोङो सानजाबजोब स' जों एसेबां सानजाबना जास्ट मोननैखौ बिदि सानजाबबाय √2 into √2 बिदि गासैबो सानजाबजोब्बाय जोङो खैथा जानांगोन टटेल √2 खैथा दा बेवहाय मा दङ जों बिदि जुदि सानजाबजोबोब्ला मा खालामनो हायो जोङो बेखौ मोनगोन बेसेबां नेव जाबाय बेवहाय जोङो 2 मोननो हायो बेवहायबो जोङो मा 2 मोननो हागोन बेवहायबो 2 मोननो हागोन बेवहायबो 2 मोननो हागोन जों सानजाबना रुटजों स्क्वायर जानो हागोन केन्सेल थांगोन बेनिफ्राय बेखौ गासैबो 2 into
2 गासैबो सानजाबजोबबा मा मोनगोन 16 मोननो हागोन स' रुट 2 टु दि पावर 8 नि जायगायाव जोङो मा लिरनो हागोन बेवहाय जोङो 16 लिरनो हायो दा बेखौ नोंथांमोना भिडिअ खालामनो हागोन आरो माबायदि खालामनो हायो नैबे रुट 2 टु दि पावर 8 खौ जोङो माबायदि खालामनो हागोन बेबायदिबो नोंथांमोना खालामनो हायो बेयाव गोसोबा स' बिदि जोङो लाखिबाय रुट 2 बेनिफ्राय जोङो मा खालामबाय नैयाव स्कुवेर होबाय आरो जोङो नैयाव 4 लिरनो हायो स' बिदि खालामबाय बेनिफ्राय नैबे 2 जों रुट जों दाननाय थांबाय बेनिफ्राय दाननानै मा थागोन 2 टु दि पावर 4 थाबाय दा 2 टु दि पावर 4 माने मा 2 आ मोनब्रै बेनिखायनो मा जासिगोन 16 जों बिदिबो लिरनो हायो स' बिदि जासिगोन 16 बेनिफ्राय जों दा मा लिरगोन दा I टु दि पावर I4 माने मा I4 माने जों मोनखादोंमोन 1 मोनना मोनदोंमोन बेनिफ्राय 1 स्कुवेर इनटु 16 बेनिफ्राय रिजाल्टआ मोनगोन मा 16 दा बे 16 आ मा मोनसे सानलावरि अनजिमा जानो हाया जिहेतु बेयाव मा मोनबो I गैया बेनि थाखायनो बे सानलावरि अनजिमा नङा बेनिफ्राय नोंथाङा होनो नांगोन बेयो बिदि लिरनो हायो बेयो सानलावरि अनजिमा नङा दा बिदि लिरनो हाबानो जाबाय दा जोबोर गोरलै बेनिफ्राय नोंथांमोना दा बेखौ नाम्बार जिखौ बानायनो नाजा बेनिफ्राय जों दा h खौ बानायनोसै h नाम्बाराव मा दङ स' नोंथांमोना बेखौ बुजिखाबाय जानांगौ जोबोर गोरलै आरो बुजिनो मोनाब्ला नोंथांमोना कमेन्टआव सोंहरनो हागोन बेनिफ्राय नेक्स्ट कुइसना जाबाय h नाम्बारा जाबाय h नाम्बारनि सलुसना मा जागोन बेवहाय h नाम्बाराव मा दङ -1 टु दि पावर 3 इनटु -I टु दि पावर 4 दा बेबायदि होनाय दङ स' बेखौ जोङो मा लांनो नांगौ दा बेबो जोबोर गोरलै दा गिबियाव नै -1 नि जायगायाव जोङो मायबाफोर लिरनो हायो नामा माइनास मा दङ बे जाबाय -1 नङा नैबे जाबाय -I सो दङ स' कुइसन लिरनायाव एसे गोरोन्थि खालामदों बेखायनो नोंथांमोना मोजाङै नोजोर होना लिर स' -I टु दि पावर 3 माने मा स' जोङो -I टु दि पावर 3 नि जायगायाव जोङो मा लिरनो हायो स' आं नोंथांमोननो बिथिं मोनसे बानायनानै दिन्थिनोसै नै साइडथिं -I टु दि पावर 3 नि जायगायाव जोङो मा लिरनो हायो -I स्कुवेर इनटु I लिरनो हायो जोङो बेनिफ्राय जोङो मा मोनगोन दा -I स्कुवेर थामहिनबा I स्कुवेरनि भेलुआ मामोन I स्कुवेरनि भेलुआ जाबाय जोङो -1 मोनदोंमोन जोङो स' जोङो -I स्कुवेरनि जायगायाव जोङो मा लिरनो हायो -1 मोन इनटु I जों बिदि मोनदोंमोन बेनिफ्राय दा मा जासिगोन नैबे मा लिरनो हायो जों बेखौ -से प्लास बे जाबाय आरो 1 जों I जों सानजाबबा जोङो मोननो हागोन बेखौ I मोननो हागोन थामहिनबा नैबे -I टु दि पावर 3 नि जायगायाव जोङो I खौ मोननो हागोन बेनिफ्राय आरो मा लिरनो हायो -I टु दि पावर 4 नि जायगायाव आरो मा लिरनो हागोन जोङो स' बेखौ जों मिथिखागौ माइनासखौ जुदि जोङो 4 टाइम्स सानजाब्ला माइनास इनटु माइनास सानजाबा जोङो पजिटिभ मोनगोन माइनास प्लास माइनास प्लास जों बिदि मोनगोन थ' बेखौ नोंथांमोना गोसो लायो आरो I टु दि पावर जोङो मा 4 मोननो हागोन आरो I टु दि पावर 4 माने मा 1 बेनिफ्राय दा बेखौ लिरदो नोंथांमोना नैयाव जों मा लिरनो हायो दा -I टु दि पावर 3 नि जायगायाव जों बेखौ लिरनो हायो I खौ लिरनो हायो बेनिफ्राय बेवहाय जोङो डट थानाय माने सिङाव डट थानाय माने नोंथांमोना इनटुखौ बुजिनांगोन आरो -1 I टु दि पावर 4 माने जोङो 1 लिरनो हायो स' बेनिफ्राय जोङो मा मोनगोन रिजाल्टखौ जोङो I मोनगोन आरो बे I आ मा जानो हायो बेयो मोनसे सानलावरि अनजिमा बेयो मोनसे सानलावरि अनजिमा स' नोंथांमोना बिदि लिरना होबानो जाबाय स' जोबोर गोरलै स' नोंथांमोना जुदि माबाफोर दाउट दंब्ला नोंथांमोना कमेन्ट्सआव सोंहर आरो सोंनांगौ दंब्ला नोंथांमोना माबाफोर जुदि कुइसन हाबावै दंब्ला बुजि मोनै दङब्ला नोंथांमोना जोंजों WhatsApp ग्रुपआव जइन जानो हागोन आरो WhatsApp ग्रुपआव नोंथांमोना आं जा बानायनो होनाय होमवर्क नोंथांमोननो होदोंमोन बेखौ नोंथांमोना WhatsApp ग्रुपआव फट' खेबनानै हरनो हागोन आं नोंथांमोना कारेक्ट जादों जायाखै बेखौ नोंथांमोना WhatsAppनि गेजेरजों फोरमायहरनाय जागोन स' नोंथांमोना आरो जायफोर बे चेनेलाव गोदान नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो हायो आरो शेयार खालाम भिडिअखौ नायनायनि उनाव जुदि मोजां मोनोब्ला नोंथांमोना शेयार खालाम स' जोङो उननि जा कुइसन आद्रा दङ बे लेसन बे एक्सारसाइजनि जों बेखौ उननि भिडिअ डिसकास खालामगोन स' थेंक इउ स' नोंथांमोना नुनो मोनबाय दे नै भिडिअआ जोंनिया माबोरै जाखो स' नोंथांमोना जुदि भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला बा सोलोंनाय बायदि मोनदोंब्ला नोंथांमोना
प्लिज जोंनो अननानै नोंथांमोना लाइक बटनखौ थुनानै हो आरो मायबाफोर सोंनो दङब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सआव सोंनो हागोन सिम्पलि जों नोंथांमोननि एन्सारखौ सानफ्रोमबो होनो गारनाय थाबैनो होनो गारनाय जों सानफ्रोमबो रेडिखा नोंथांमोना बेबायदिनो जोंनो सोंहरबाय थानो हागोन आरो नोंथाङा जुदि चेनेलाव जुदि गोदानबा जोंखौ सापर्ट खालामोबा नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो बे नटिफिकेशन बेलखौ थुनानै हो जाहाथे गोदान गोदान भिडिअ होनायखौ नोंथाङा नुनो मोनो स' बे भिडिअनि गेजेरजों जों नोंथांमोननिफ्राय दा बिदाय लानोसै गोदान भिडिअ नोंथांखौ जोङो थाबैनो लोगो मोनफिनगोन होननानै बे भिडिअनिफ्राय बिदाय लानोसै स' गोजोनथों लोगोफोर बाय बाय